যতন সারি কাহামব হনজিনাই তাই হর বংজাক হর কাহামব হনি মানো তিনি সাল kedengmaya gulo Facebook live faimani je ani je friend list tongnai eba jara jan Facebook live mai tongnai dok ter fabigaten kok kisi sawan 5-6 minute তিনি অনেক সালনিয়া গুলো আং Facebook live ফাই দङ তামি মাকে কাছে কোন ইস্যু নতৈ তিনি কক সানাই ফার্স্ট ইস্যু খা তাব ত্রিপুরা হাস্তেও তাম নङै दं তাবুক ত্রিপুরা রাজ্যও তাম নুকজাগै दं আবনতে কিছে কক সাওনা যারা নাই দंनाय आं रिक्वेस्ट खायो किसे नरक शेयर खायरदि बुइदो गोबां नङै ताबुक त्रिपुरा राज्यआव नुकजागै दङ गोबांमा जागाओ आगे जे TPF नि सब्रिमु दंमानि जे PK मैडम नि हलायो बय बो खरजा बोरै बरक खरजा बोरै लिडार जों आं व्यक्तिगत बाय बन रेसपेक्ट खायो बो ताबु तिसा पार्टी फान खायतें बो BJP खाय दङ ताबु हायपनो एसे बो बोरै बो खरजा बोरै लिडार आं बनो 100 बार सम्मान खायो फेबो ताम नुकजागै दं ताबु bo joto jekun jaga thanga keno am chani borok a area ni borok patal kina gubek ni botabu slogan jao hasi tangi rejak borok tomang samang tong thogoi kebno gubek khini hasi bo tangi tab gubek khunjagi tong agi to bono ke bombi hnai kre tabu khunjagi bo tongman karon tamo abu kebni dusia bobini nijini duseno botini kami amchai abe thangai maya gubek hanjago gobangma hanjago bo gobangma ikok tongmani bangladesh rano rekhlaya angke bubut basaya gobangma NRC ni mungoi kheto tangroi kamla khairoi ramthumka public no thoknani boje chai tongmani public tabung dino tabuk 2022 ni tiprasa 2022 ni public tab khasi jotono siwo sabo kaham sabo hamya tabuk tiprasa boson thanchang laijak tabuk tiprasa ro जों thanchang jak bubagrani leadership bubagra netritwo kasa kufur hunlayawoi almost 90% 95% da tiprasa thancha hasi जों thanchang जों joba khai dङ जों san bai khai dङ जों jin tiprasa ni bai khai dङ hasi जों जे डिमान्ड सानै दंमानि जों जे ताबो जों जे इस्यु तै बा जों जे डिमान्ड गाडा तिब्रालेन जों तां सानै दं जों 14-15 जे तिब्रास दंमानि जों जतन बां सानै दं हासि फेवा बरक साव ग्रेटा इउनिटी नांगौ ग्रेटा तिब्रालेन नांया ठीक আছে बरंनि कक मते आबो बेखौ मानसुता जिनिस दं फेवा वान सुइ नानि तिब्रासारक तिनि সেই সিবিএম আমাল থেকে তিব্রা সাবাই बुनि बसंनि बरक मिल लायै गभर्नमेंट खायलायजा तिब्रा साबाय बं बरक मिल लायै जों मा मिलि दं सिनाय हिनि तंते तिन तिब्रा सारक जों तिनि बर सफायजा निजिनि हावनो जों तिनि 30% हासि बुनि बसंनि बर 70% फियाबा को कसे क्लियरलि सानामो जों तिब्रा मथारक जे प्रत्येक चेंगो जिन बुबाग्राव साव जिनि लिडार बो साव जों केबनि बिरुदिया ना जों मुस्लिम नंनि बिरुदे ना जों बेंगली रंनि बिरुद्धे जों केवनि बिरुद्धि हायसि जों जिन तिब्रासारनि अस्तित्व रखा खायना बागै जों जिन तिब्रासारनि हामग्राय तुमना बागै जिन तिब्रासार जुताबो गोरै खांगाल दंमानि आबुं तेसे जों बुजा मानो आबो जों जिनि ग्रेटा तिब्रालेन जों सानाय दं हायसि जोंग्रो नि दंथना बागै निजोंना बागै सानाय दं गया जों जाय नैया गारि कष्ट काचे हिमलाय दं फेयाबा तिनि जे पाताल कन्यानि जे अवस्था बतंगै गोबे खंजागै दं पाब्लिक रक बनो तिब्रा मथा खायो CPM रक गासो बा कांग्रेस गासो तृणमूल गासो अमतिया बनो ताबुक जनगण रक तिब्रासा पाब्लिक रक गासो हासि अब कोन पार्टी नि मुंगिया अब के बनो पार्टी गासो अमतिया बुइके गासो जागिया बुइके गोबे खंजे बतंगै खंजाबा बिनि आगि जे बिनि जे कक दंमानि बो जे बिनि स्टैंड दंमानि आ जागान थेके बो आकाश पाताल चालै थांगा हासि अब गे तिब्रासा बसमरता नुइ दंमालिया आबन बिसिमता BJP थांङै दङ ठीक আছে खायदि राजनीति खायनो जतनि
अधिकार दं नोंथां राजनीति खायना मुसुं नों बिजेपि खायना मुसुं खायदि सिपिएम खायना मुसुं खायदि फियाबा त्रिपुरा सारक जेफोर ताव थानजाङै दङ त्रिपुरा सारक ताबुक जेफोराव चिन महाराज नेतृत्व जों जबा खाय दङ जागावो केबें केबें तांलि नि मुसुं हासि केबें केबें तांलि त्रिपुरा सारक जेकुन समयो निजिनि दफा निजे हामग्रानि बागै जेकुन माने साना थांफोरमगे बुनि बसंफाय सानो कासुपाया बुनि बसंफाय जोंनो केब कासुपाया हासि सिनि जाव जागिरा त्रिपुरानि सान दंमानि बुनि बसंनि बर' त्रिपुरा जन चिफ मिनिस्टार पन हंथों तिनि जेकुनु बंनि बसंनि जे ताबु एमएलए तंनाय मिनिस्टार तंनाय केब हइया जागिरा त्रिपुरा असम्भव नै साबो होन चिन त्रिपुरा लिडार रंनो चिन त्रिपुरा नेता रंनो जुनो कासु हासि राजनीति खायना बै कासु जों ताबुक एमनजा फाय सफैका जोंथ' राजनीति खायना जरालिया चिन त्रिपुरा मथा थिरो पलिटिकल पार्टी फियाबा चिन हा दफानो जों सिगां तनु चिन त्रिपुरा साना जों मोथांना बागै आबो चिनि आइडियोलॉजी जों सिगां तनु चिनि बागै पुइला जाति उलो पार्टी हासि किन्तु बुनि बागै हिंगाके पुइला जाति उलो पार्टी जों बरक तांखाय पुइला पार्टी पुइला जाति बंनि हासि फेरलायु राजनीति जतनो खायु फियाबा आइडियोलॉजी फेरो चिनी जे जेकुन पॉलिटिकल पार्टी नासिक मुं फेरलायु हासि ता पाइग्रा खा टेक से लास्ट टॉपिक चिनी जे एमपी रेवती त्रिपुरा कत सामा मार हासि हाय खायरनाय इराय खायरनाय नर्थ नुइ दं आमदे जों दे सान थांनाय बा आंदे सान थांलाया फियाबा चिनी एमपी साइड आं साना मुसुंगु नों बुइनि बसंबाय रिमोट जागौ नों फाय मा सापाय हासि नों निजिबो त्रिपुरासा चिन त्रिपुरा सारनि अवस्था त्रिपुरा जताव बजागा थां सुइक्या नों रेवती त्रिपुरा खरकसा एमपी नों निजिबो सिउ हासि नों सिरिति पानो निनि पार्टी नों खुसि खायना बागै निनि सुप्रीम नों खुसि खायना बागै निनि जे बीजेपी नि जे हेड तंगार नों खुसि खायना बागै नों त्रिपुरा जति पानो नों त्रिपुरा बिरोधी कसय दं हासि नों तिनि एमपी खरकसा चिन त्रिपुरा सानि एमपी नों फियाबा आं वानसुगो चिन त्रिपुरा सारनि कपाल हामि हासि नों हाय बरना एमपी मानै नों उन माने खायमिया बय सानै दंमानबो नों केबें हासि कत सानाय एडिसि इलेक्शन सिगाङाव सावका 0+0=0 साबो 0 होनखा आबो नों सिउ जनो सिउ हासि आर बीजेपी नि ताबुक जे अवस्था त्रिपुरा जब बीजेपी रन जे अवस्था ताबु 2023 15टा सीट पारदा खायमानो खूब दाय दं हासि बरक निजिउ सायमानो बीजेपी पार्टी जरा बीजेपी खायतनाय बरक सिउ त्रिपुरा जत बीजेपी नि अवस्था बाहाय फियाबा चीफ मिनिस्टर सोलाय लेक्या चीफ मिनिस्टर सोलायमा बेले चिन त्रिपुरा ताम हांग्रायनाय बा मुंसा हांग्रायनिया चिन त्रिपुरा सारो राजनीति खायलामां 60 থেকে 70 बছर सीपीएम खायतनाय रन आं साना मुसुं हासि सीपीएम खायतनाय रनबो साना मुसुं ककजारा मुसुं सीपीएम रबो गोबां जरा मान खायसि 25 থেকে 35 বছর सीपीएम नो जरा रजाका जीएमपी खायना जरा रजाका हासि फियाबा ताव नों जरा पाइख्या ताबु चिन त्रिपुरा मथाराव चिन बुबाग्रा नेतृत्व जों सामुं गाहाम खायदोंमानि नरक ता केबें दि हासि त्रिपुरा मथा फायमायावल' गोबां सामुं गाहाम खायजाखै दङ दिनै खरकसा चिनि ताकु कुमुद साव खेरेंबार सीपीएम खायकलांखा खुमलुं स्टेडियाम बर खायकलांखा ठीक आसे फियाबा नरक खायकलाङो होनै जे ताबु जों जे कुन खायतं सिनाम तियाबले नरक जे खायकलाङोनि न जों ताबु आपग्रेड खायतं हासि ता एपोलो फायजा खेरेंबार हस्पिटाल एम्बुलेंस ताव पुरा जों सेटअप खायै जे जागा डॉक्टर थांमाया जे जागाव जे जागा गामि आम जेम दले है जागा गोबां जागा आ जागा डॉक्टर थाङै सगैया आरो थाङै आ एम्बुलेंस थाङै जे सेटअप दं माने आ एम्बुलेंस थाङै त्रिपुरा सारन ताबु जे डॉक्टर थांमाया हस्पिटाल थांमाया बरन कुना थाङै जों चिकित्सा रना बागै एदिजे हाबांसे जाखाय दं हासि अ जागाबो केबें आनि कका हासि त्रिपुरा सारो ताव राजनीति खायना जरालिया हासि राजनीति खायना जरालिया ताबु एमजा फाय सफैया जों त्रिपुरा मथाराव नायो जों त्रिपुरा सारावनो कन्स्टिट्यूशनल 40 मसोरै जमानो फियाबा बुइनि बसं केबें जोंनो चिन बरं फाय केबें दंफायो हासि चिन बरं केबें दंफायो ताङै बं सुप्रीम नो जेमन आगि जीएमपी रखके सीपीएम तलामा दंगो सीपीएम त्रिपुरा नेता रक मेलारमान गक खानायमा चलियो सेम ताव बीजेपी बामतैनो यांगो विजय कुमार जमनि बं पार्टी अफिस दंगो आरो खुसि खायना बागै ताव त्रिपुरा कल नाम हासि आबागै आं कबना मुसुंगो
যারা তাবুক bo রাজনীতির জায়গায় তংলাই রক जों तिनि 31% 30% नंजाक बसगां साला डिलिमिटेड सोनांनाय लोक गण नांनाय जों बर थांनि सगैनाय हायसि जों 31% पन जों ताकफानसे जों 31% फेसिलिटिज माया गाफ्रोते कमिथि मर चिन्ता अवस्था नांनाय जों 30% बर थां सगैनाय जों बसाबुतै नंनि बसाबुतै तिनि जे बिजेपि खाय दंनाय आन 30% ताकचं नंनि बसाबुतै फायनाय नं बसाबुतै दंगौ नं बसाबुतै नामल बियां थांनि सगैनाय आं बरं गोनांसिन एमपि लेभेल तिब्राव सानामु संगौ नों खरसा एमपि नों सालजिबोन एमपि दं लाखासि सालजानि नि बसाबुतै फायनाय नि बसाबुतै दं अलरेडि नि बसाबुतै नामल त्रिपुरा जाव चिन त्रिपुरा बर थां सगैनाय नों बामर बुजिसै क्लायो हायसि नों जदि लगिरिमिया चिनि जे डिमान्ड न बा जों सानै दं लगिरिमिया गाहाम गब नों निरागा दंनि हायसि आं पहिला फरु साका चिन त्रिपुरा सा जेफोरखौनो जेकुनु माने गाहाम साना थांगौ जेकुनु सय माने डिमान्ड खाया थांगौ बुनि बसं बुनि बरफ फायकेबेन फाया चिन बरफ फायकेबेन फायो हायसि आबागै आं कक कसालाम जों ताकुदे बुकसं जरायागाव करिखा ते 5 থেকে 6 मास जों फादि चिन महाराष्ट्रनि लगि जों तंलायन थानसाका तंलायनो जों त्रिपुरासा जत पनल तंमाने जों थानसाका फुनुक लायनो जों थानसा हंगना जों तावसि रखखांनाय हायसि राजनीति 25 থেকে 25 বছর সিপিএম খাইলেমা आथारपाय सफैया सिपिएम आमाल पाइखा ताबु बिजेपि आइपिपि खेलाय दङ आइपिपि तो अलमोस्ट मान पाइते ताबु बिजेपि वो 10-12 जन 13 जन दंगौ खायनाय खाय दंनि हायसि आं केनो माना खाय मुसि कारण डेमोक्रेसी वो डेमोक्रेटिक इंडिया वो जेकुन बरक जेकुन पार्टी खाय मुसुं खायमा न हायसि फियाबा नि जागा नों खाय दंदि सिनि जे दिमान खाय दंमोन ग्रारति प्रब्लेम चिन त्रिपुरा सानि जे थिनान बै जों जे कस खाय दंमानि जों सानै दंमानि आ जागाले फाय केबेन तां फाय हायसि आं गका बसि हामजम बिसिंतै हामजम रुइ जोंमा दंमाने जों त्रिपुरा बसं जों ताबु थानसांगासिम से रखा दंसि हायसि थानसांगासिम जों रखा दंसि थानसा सारा तेकुन लामा गरै एकमात्र बुबाग्रा दंगौ बुबाग्रान बिसिंतैनो चिन त्रिपुरा मोथांजांनाय चिन त्रिपुरा हामग्रायंनाय आबे आं कगना मुसुं तावगो जारा अन पार्टी हामजागै रां 500 बागै रां 5000 10000 नि बागै ताबुगो जारा अन पार्टी खायथां आं कगना मुसुं हायसि फायदि चिन थानसां स फायदि वाइसा सबा खायनाय सिन एक लगे त्रिपुरा साराव सक्सेस दांनि याफु नायलायानो रां 5000 10000 15000 20000 नि बागै बुनि याकुन तला दंगै बुनि बसन मिलि दंगै बुनि बसन पार्टी खाय दंगै कुन लाभ करि खायसि चिन त्रिपुरा साथाय मोनजा फाय सफैया जों थानसा मांसिनाय जों थानजान बिसिंथिनो जों जयनाय हायसि आमसे कक सावैनो जतन हर गाहाम गोरों दंबायदि बस गां सालो जों तेबो चिन खरां मा फवारनाय जोंनि जे एकटेन मटो जों थानसां लायन फायदि जों थानजासिम बिथि रखा दंगौ जों थानसानि बिसिंथिनो चिन त्रिपुरा मोथांजानाय हायसि जों थानजाङैनो जों चिन त्रिपुरा जों जय खायनाय जों चिन हानाव जों किफिलि मानाय चिन हाव जों बख्रक टिसा जों हिमानाय हायसि जों ते 5 থেকে 6 मास फारि जों कक